खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि मोनाबिलिनि रादाबाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दङ दिनैनि साना भारतनि गोथार सान। दिनै 22 जानुवारि भारत हादरनि सुबुंथाइ सान थामहिनबा 73 गणतन्त्र दिवसखौ दिनै हादरनाङै फालियो। आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वेश दैमारियाबो 73 सुबुंथाइ सानखौ बिधान सभानि मोखाङाव मेहेरगोनाङै फालियो। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आबो क'क्राझाराव सुबुंथाइ सानखौ फालियो। केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मआ तामुलपुराव फालियो। आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खानाफारायाव फालियो। लोगोसे आसामनि मोनफ्रोम जिल्ला महकुमा आरो फरायसालि गासिबावबो गेदेर गोलाव फोरोंगिरि फरायसा साफ्रोमबो सुबुंफ्रा सुबुंथाइ सानखौ फालियो। बाक्सा जिल्लानि दैफोथार गामि आफादनि दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फालिथाय देंखो मोनाबिलियाव मुंदांखा देंखोगिरि नितामनि बर'आ मेथाइ रोजाबफैगोन। मोनाबिलियाव जानो गोनां दैफोथार गामि आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायनि हारिमु बिलिफां आयदायाव दैफोथार हालामनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ मेथाइ रोजाबगिरि नितामनि बर'आ फैनो खावलायदों। लोगोसे देंखोगिरिया बयखौबो लोगो मोनगोन होनना मिजिंथिदों। तामुलपुरा दिनै गोदान जिल्ला जाबाय। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा तामुलपुरखौ सुबुंथाइ सानाव बिटिआरनि बाथि जिल्ला फोसावबाय। गोदान जिल्ला दाजानाय लोगो लोगो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मआ हारिमायारि फिरफिलाखौ तामुलपुराव बिरहोयो। दिनै आसामनि गोदान जिल्ला महरै दाजानाय तामुलपुराव केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआ 73 सुबुंथाइ सानाव हारिमायारि फिरफिला बेरहोनायखौ आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों होनना फेसबुकनि गेजेरजों फोरमायो। गोदानै दाजानाय जिल्लानि थागिरिफोरनिसिम गिबि मन्थ्रिया गोसो गोरबोनि गाहाम हामलायथि बावहरदों। बर' फिसानि जाफुंसार खौरां। जोबोद गोजोनथाव खौरां। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंद'यै एपिएससिजों खुंजानाय चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्ट अफिसारनि आनजादाव 50 मासि आवग्रिना उथ्रिसार जानो हादों उदालगुरि जिल्ला नोलोबारि हालामनि सिङाव थानाय मासकुटि गामिनि ब्रान्दन दैमारिया। मिथिनाय बायदिब्ला ब्रान्दन दैमारिया रजनी कुमार दैमारिनि फिसाज्ला। चिरां जिल्लानि काजलगावनि दाङागावआव वान स्टप सेन्टार लुफुंथायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। बेल्डिं लुफुंथायनि अन्थाइ खाम्फाखौ एमएलए जयन्त बसुमतारी आरो बिटिआरनि एम गौतम दासनि नुजाथिनायाव गायसनो। वान स्टप सेन्टारखौ आइजोफोरखौ रैखाथि होनाय, हिंसा गैयै आरो सुबुंफोरनि जौगानाय गोजोननि थाखाय गायसनदों होनना एमएलए जयन्त बसुमतारीया फोरमायो। आसाम राइफलनि सासे गोख्रों राइफलमेन राकेश शर्माजों लोगोसे साबा भारत हादरनि फायखिफोरनो शौर्य चक्र बान्था गथायदों। आसाम राइफलनि सासे गोख्रों राइफलमेन राकेश शर्मा बिथांनो दिनै बिथांनि साहसै हाबा मावनाय जुजिनायखौ नुनानै 73 सुबुंथाइ सानजों लोब्बा लाखिनानै शौर्य चक्र बान्थाखौ गथायदों। लोगोसे हादरनि रुंसारि जालांनाय साबा भारत हादरनि फायखिफोरनोबो शौर्य चक्र बान्थाखौ गथायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जाय हारियाव हारिनि मेलेमजिबिफोरा सांग्रां बे हारियानो गिनांगौ जेबो थाया, बुंदों दिपेन बर'आ। रौता दख'रा एप्सनि बेन्दोंआव थानाय मैथा सेन्टारनि इउएन एकाडेमि लांगोनायाव उदालगुरि जिल्लानि सानजा फारसेनि मोनद' दख'राफोरनि बेन्दोंआव थानाय मेलेमजिबिफोरखौ लानानै सावरायमेल लायो। सावरायमेलाव गुबैयै बिटिआर गोरोबथानि गुबुन गुबुन दफाफोरजों लोगोसे दफानि सिगां मख'नाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ थाबैनो बिटिआरआव सोसनथारनांगौनि बाथ्रायानो बाहागो लानाय साफ्रोमबो सानसुमैनि खुगायाव बेरखाङो। लोगोसे हादरारि सोलोंथाइ बिखान्थि 2020 आरो आथिखालनि बर' समाजनि सोलिफु आबहावानि सायावबो गुवारै सावरायलायो। सावरायमेलाव मिरु एप्सनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ बाहागो लायो। बाहागो लानानै बिथाङा जोनोमनि उननिफ्राय एप्सुखौ जोथोन आरो मदद होबोनानै दिनैनि थासारिसिम लाबोनायनि थाखाय साफ्रोमबो मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावनानै बयनिबो गोलाव जिउ आरो गोग्गो देहानि थाखाय अबंगसनि खाथियाव आरज गाबहरो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय।